मा मोसानाय जारा फाग्ला बबे स्कुलनि खिन्थाहरदो सासे बड' नेसनेल एकाडेमिनि बरपुख्रि दे मोजां मोसाहैदो दे साबेसे दं ग्रुपालाय 20 जन वा दे आरो माखासेफोरालाय बहा थांजोबखो माखासेया हा फैजोब्बाय दा दे थांदो दे मोननै लाइन रेकर्डिं ना बाथाङाव बेबायदिनो मोनजाखायो टाउनफ्राव रेस्टुरेन्टफ्राव बिदिनो जाखायो गसंनो ओंखायनो गाज्रि मोनलायनाङा ओंखाम बोथिसे जानायाव जेबो इसेबां दिगदार जाया बेनिखायनो माखासे जागासिनोबो दङ जे उननि बिथांमोना दिन्थिफुंनो नागिरदों जारा फाग्ला मोसानाय